नै जोंनाव बारहुंखा जाना मा अबस्था जादों नायलाय थाइजौ एफा मोजाङानो बाय बेस्रा आं दा बेखौनो खानोसै र' दाहाय जानांगौ ओरै नायलाय गयाबो ओइ नै बिनि आरोना बै थाइजौ नुदोंना गोजौआव बैनि दालाय गाबोदों आरो बारजों खैजिमाया अबाव खैजिमा दंथ' आरो थाइजौ खानि र' आङो थाइजौ जि आराम जाखादोंमोन ओमफ्राय बेखौ बोरै गारगोन दे जाजायो गोरलैबाबो नों लाग्रा जादों चिन्नु र' खनलाय थोबाय ना थोबाय मिनिलाय इस मिनिया नै थोबाय एसे बुरजायानो मोनबाय आरो नै दहायना माने गोलैनाया बायनाय दालायनि बायनाया बि थोआखै आरोना ओमफ्राय नै जा गिदिर जाखाबाय आरो नै बेखौ हानबाय जोङो खम गोथाव जागोन बे दिनैसो जानो नागिरदों जोङो फार्स्ट टाइम वाव गावजोब्बायसो माथो गावस्राजोब्बाय नै बेंगि जा गिदिरखा नै थ' खम गोथाव जागोन बे जोंना लेमबाय गोखैथार खोमा नायो जानो लुगैबायलाय बिरादनो नै थाइनै लेखांबाय थाइसेयानो जोंना दा रुखिगासिनो दं आरो रुखिग्राजों वाव बिराद गोथाव नुबाय दे माबार नाय माला मोनजागोन सोरबा जानो लुगैदों नामा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोर जानो लुगैदों बिराद गिदिर जाबाय नै जोंनिथिंजायना बानलुखौबो बिदिनो रुखिबाय आं Yummy जाखासिगोन बायदि मोनबाय आला नै एबार सामब्राम गुफुर वाव गोखै बुस्थुखौ सोर जानो लुगैयालासिनो थानो हागोन जाय लुगैदों कमेन्ट खालाम बाय नुदों खुदै ओंखारबाय नामा गुनसै बे बिलाइखौ सिनायदों ना पदेना बेखौबो एसे होफागोन आरो जोङो गोथावसिन जानायनि फिसा हाबाय ओमफ्राय सिनि एसे संख्रि एसे हालदै एसे होनसै सिनिखौ होग्रोखाबाय आरो जोङो गलिनायनिफ्राय संख्रि एसे होनसै हालदै एसे हालदैखौबो एसे बुरजा जाबाय बरिया नुबायना आखाइजों दांनाय माने आलु जाजोबनाय रेडि जानोसै ओमफ्राय मानसिफोरनि अबस्थाया मोजां नङा आरो माने लिरदोंमोन नालाय बिराद गोथाव गोदैलाय गोखैलाय गोबाबलाय गोसालाय साजों बादायलायनोसै जोङो चेलेन्ज माबायदि सोरबा
Oh, nanti kelas juga. Đây lại. Senyum. Đây anh ạ. Senyum lima dan Đã sẽ ăn ra khẩn đó này. Ăn ra là. Siapa?